17 जानुवारियाव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव बाहागो लानो थियारि पर्बतजरानि मोसाखावरिफोराबो। फैगौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सरू सजाय स्टेडियामाव 10,000निबो बांसिन मोसाखावरिफोरा मुलुगनाङै बागुरुम्बा मोसानायखौ सिनायथि होनायनि थांखिजों आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो मोसानायखौ तालिम होनाय बायदिनो पर्बतजरा जिल्लायाबो रंगिना संगिनायै सोलोंगासिनो दं। बेबायदिनो दिनै कक्राझार जिल्ला पर्बतजरा मुखुमानि बेन्दोंआव थानाय टिपकाई गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव बागुरुम्बा मोसानायनि तालिमखौ होगासिनो दं। पर्बतजरानिफ्रायबो खमैबो 200निबो बांसिन मोसाखावरिफोरा मोसाहैगोन होननानै फोरमायदों फोरोंगिरि बनेन्द्र ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सरू सजाय स्टेडियामाव 10,000निबो बांसिन बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनायाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बाहागो लागोन। बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि हारिमु बिफाननि मन्त्रि बिमल बराजों लोगोसे गोबां मन्त्रि आरो एमएलए बिथांमोना बाहागो लागोन। बे समाव पर्बतजरानिफ्राय जोंनि बड'सानि खौरांगिरि सोमखोर ब्रह्मनि जर'खा रादाबखौ नायलांदो। बागुरुम्बा दोहौनि थाखाय नैबे समाव बुहुमनि दाब दाब जायगाजों लोगोसे पर्बतजरायावबो नैबे टिपकाइयावहाय बागुरुम्बा दोहौनि थाखाय नैबे समाव रिहार्सेल बा प्रेक्टिस होनाय हाबाफारिया नैबे समाव सोलिगासिनो दङ। फैगौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सरासजाय स्टेडियामावहाय जे बर'नि दोरोङारि मोसानाय जे बागुरुम्बा बे बागुरुम्बाखौहाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथिनायाव आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेजों लोगोसे हारिमु बिफाननि मन्त्रि बिमल बरा बिथांमोननि नुजाथिनायाव बर'नि दोरोङारि मोसानाय जे बागुरुम्बा बेखौ दिन्थिफुंगोन। नोंगौ नैबे खोथाखौ रायखांनांगोन जोङो बर' हारिमुनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय 17 जानुवारि खालार खालि जे मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दङ। बेवहाय जे खमैबो 10,000निफ्रायबो बांसिन जे बागुरुम्बा मोसाखावरिफोरा बे गुवाहाटीनि सरासजाय स्टेडियामावहाय मोसानानैहाय जे मोनसे जारिमिन सोरजिगोन आरो बेजों लोगोसे जे नैबे कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव जानाय जे पर्बतजरानि जे दाब दाब जायगानि मोसाखावरि बिथांमोना नैबे दिनैहाय जे टिपकाइ गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथारावहाय नैबे समावहाय बिथांमोना जे रिहार्सेल होनाय बा प्रेक्टिस होनाय बे नैबे समाव जे मैखोमै नैबे समाव सोलिगासिनो दङ आरो आंनि केमेरा पार्सन बिथाङा जे मोनफ्रोमबो नुथायफोरखौ नैबे समाव दिन्थिगासिनो दङ। आरो आं नैबे समाव जिहेतु गुवाहाटीयाव बिथांमोना मास्टार ट्रेनिं लानानै फैनाय बिथांमोना नैबे समाव आंजों लोगोसे दं आरो नैबे बिथांमोननिफ्राय जे मिथिना लागोन जों मा रोखोम साखाफारा जानानै दं आं नैबे समाव मिथिना लागोन जेराव नोंथांमोना जिहेतु नैबेवहाय रिहार्सेल होगासिनो दं 17 जानुवारियाव मा रोखोम साखाफारा जानानै दं मोसानाया दा फैगौ 17 जानुवारिनि थाखाय गासैबो माने हानायमानि सेस्था खालामदों आरोखि माबोरैबा जोङो मोसानायाव बाहागो लानो हायो मारैबा जोंनि बे बर' हारिनि बागुरुम्बाखौ साक्सेसफुल खालामनो हायो बेनि थाखाय सेस्था खालामगासिनो आरो मोसानाया दिनैनि बाहागो लादों ओरैनो बेवहाय 200 जनसो मोसानाया रेडि जानानै दं आरोखि। औ दिनैहाय माखासे एसे गोदान नालाय दिनैसो एसे माने खोन्थानायाव गोनो गोथो जालायगासिनो आरो मोसानाया ओमफ्राय 100आव 50%आ एसे जाबाय आरोखि जाबायखौनो लादो। मा रोखोम एक्साइटेड जानानै दं जिहेतु बेवहाय भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथिनायाव नोंथांमोना बागुरुम्बाखौ मोसागोन गुवाहाटीयावहाय दा जे जोङो बर' हारिनि गेजेराव जे बागुरुम्बा मोसानाय बे जे वार्ल्डआवनो माने मोनसे फेमास जानो थागासिनो ना बेनि थाखाय जोङो माने गोसो मोदोम जिउ होनानै हारिनि थाखाय गोसो मोदोम जिउ होनानै माने बिराद मोजां मोसानो थाखाय नाजागासिनो दं आरोखि जों दा बेनो आरोखि माने हानायमानि जोङो बागुरुम्बा मोसानायखौ हाइफाइ खालामनो नाजादों आरोखि। बिथाङा जे बुंदों जिहेतु बागुरुम्बा मोसानो बिथांमोना खोब साखाफारा जाबाय आरो 17 जानुवारि खालारखालि बिथांमोना नेनानै दङ जिहेतु भारत हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथिनायाव आरो बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बेजों लोगोसे आसामनि हारिमु बिफाननि मन्त्रि बिथां बिमल बरा बिथांनि नुजाथिनायाव जिहेतु बर'नि दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौहाय वार्ल्ड रेकर्ड सोरजिनो बिथांमोना थांगासिनो दङ। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा मोनफ्रोम नुथायफोरखौ नैबे समाव नोंथांमोन दिन्थिगासिनो दं।
পঞ্চায়ত বিধানসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত টিপকাই হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলত 3 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে 8, 9 আৰু 10 তাৰিখলৈকে বাগৰুম্বা নৃত্যৰ প্ৰেক্টিচ ছেশ্যন এটা ষ্টাৰ্ট হৈছে বা ট্ৰেইনিং ছেশ্যন এটা ষ্টাৰ্ট হৈছে। এই প্ৰশিক্ষণৰ উদ্দেশ্য হৈছে বাগৰুম্বা নৃত্যৰ জৰিয়তে অহা 17 জানুৱাৰী তাৰিখে গুৱাহাটীত হ'বলগীয়া অনুষ্ঠানটোত যাতে ভাগ লৈ পেলাই বাগৰুম্বা নৃত্যই সমগ্ৰ বিশ্বৰ দৰবাৰলৈ যাব পাৰে তাৰ বাৰ্তা দিবৰ কাৰণে এই প্ৰশিক্ষণ কাৰ্যটো আৰম্ভ কৰা হৈছে। এই প্ৰশিক্ষণৰ অন্তত 11 তাৰিখে আমি ইয়াৰ পৰা গুৱাহাটীলৈ ৰাওনা দিম। আমাৰ ইয়াতে মোটামুটি 150 জন প্ৰশিক্ষাৰ্থী আছে আৰু 40 জন প্ৰশিক্ষাৰ্থী গোসাইগাঁৱৰ পৰা আমাৰ ইয়াতে লগ লাগিব। তো সৰ্বমুঠ প্ৰায় 200 প্ৰশিক্ষাৰ্থী ইয়াৰ পৰা গৈ পেলাই গুৱাহাটীত অংশগ্ৰহণ কৰিব আৰু গুৱাহাটীত এই অংশগ্ৰহণ 4 দিনৰ প্ৰশিক্ষণ কাৰ্য এটা আছে। তাৰপিছত 17 জানুৱাৰীত মাননীয় প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ উপস্থিতিত এই বাগৰুম্বা নৃত্যৰ এটা প্ৰদৰ্শন হ'ব। তাত আনুমানিক 11,000 মান প্ৰশিক্ষাৰ্থী আৰু পাৰ্টিচিপেণ্টছ থাকিব এই বাগৰুম্বা নৃত্য প্ৰদৰ্শন কৰিবৰ কাৰণে।